खावलायनो माने आं गभर्नमेन्टखौ रागासो जोंनानै दङ खात्रिबारिनि जानानै मा होननो दे कलेजाव थांनाय एम्बुलेन्स फैनाय थांनाय एम्बुलेन्सबो पर्यन्त फैबावला जोंनावहाय बे दालां उदायनि थाखायनो दालाङाबो गंसेबा हामगौलाय गंब्रै दालां मा खालामनांगौ दे गंब्रै दालां बारहोनांगौआबो मामुलि नङा ओरैबायदि अबस्था गाज्रि बोसोरे ओंखारनानै बे दालांनि थाखायनो रायजो राजाया खस्थ' मोननाङो दैबाना जाब्लाबो दा बेनिखायनो आङो फंसेल' राव बुंसिगोन सरकारखौहाय आजेले BPF बो सालायनानै थांबाय आरो दा UPPL गभर्नमेन्ट फैबाय BPF आथ' मावाखिसै दा UPPL गभर्नमेन्टआबो नै आजेले 3 बोसोर थांबाय 3 बोसोरावबो दिनैसिम रावबो नायफैफेरा EM GM रावबो फैफेरा सिफनि बाथ्रायाथ' आलादा बिसोरथ' फैखायानो दा जोङो ओंखायनो बिराद खावलायनो लुगैदों आरो खात्रिबारिनि जानानै ओंखायनो आं खावलायनो सानबाय जेरैब्लाबो BTR गभर्नमेन्टखौ आं खावलायो आंनि गोसो गोरबोजोंहाय बड'लेण्ड बुब्लिनि असिलायैनो जाहाथे बेखौहाय मावनानै होफैयो निउसफोरखौ नायनानै फल' खालामना होफैयो एसेब्लाबो खस्थ' खालामनानैब्लाबो सोरबा EMआ जोंनि एरियानि EMफ्रा एसे फैनानै एसे नायफैयो खात्रिबारिनि जाहाथे बे दालाङा गंसेल'बो हामगौमोनलाय गंब्रै दालां बबे दालांखौ बबे सेंसनजों मावनानै लानो हागोन दा आङो BTR गभर्नमेन्टखौ बेनिखायनो खावलायबाय जेरैब्लाबो बे जे खात्रिबारि एरियाया बसगाव प्राइमारिनि थ्रुयै जेनेबा सोरनि EMनि एरिया गोलैयो बे EMआ अननानै EM सारा फैनानै नायफैयो बे दालांनि हालादखौ बेखौनो बुंनानै दोनथ'नाय जाबाय Bukan